सारांस्रि आं बायनानै होनाय दख'नाया बेनो ना? औ। बा नोंखौ बे दख'नायाव जा समायदों नहय ओरैबायदि मोजां नुदों नोंखौ गेमस्रि एक्ट्रेसाबो हाया। आंनि महर आंनि सेहेरा नुनायाव गेमस्रि एक्ट्रेसनिख्रुइबो मोजां जानो हागौ, नाथाय आखला गेमस्रि एक्ट्रेसनिख्रुइबो मुगैजाथावसिनाव। अलंबार आं न'आव थांनो लुबैबाय। आं न'आव थांफिननोसै। थौदो आंखौ न'आव लानानै थौदो। मा? न'आव थांफिननो? नों मा बुंखो बेफोरखौ? नों बावबाय नामा जों बेयाव मानो फैदों? औ, गासैखौबो बावजोब्बाय आं। आरो दा आंनि मेलेमाव खालि मोनसे बाथ्रायाल' दङसै, देरहा। दा आं देरहाखौ नांगौ। अलंबार आंखौ नों मोजां मोनोब्ला अनोब्ला देरहानि खाथियाव लानानै थौदो थौ। देरहानि अनगा आं थांनानै थानो हाथारनाय नङा। अब्ला आं मा जाबावनांगौ? नोंहाबो जेबो जाया, आंहाबो मोजां जाया। आं जि खोथाखौ बुंदों बे जों सानैनिबो मोजांनि थाखायसो। मानोना जोंथ' न'खर गंसेनिनो। नोंहाबो हिन्जाव दं, नोंहाबो गथ' दं, आंहाबो हौवा दं, आंहाबो फिसाजो दं। थौदो अलंबार, जों थांफिननाया मोजां जासिगोन। ओरैनोबाबोथ' जों सानैजोंथ' जेबो सोमोन्दो जायाखैना। जास्ट जोङो गोजान जायगायाव दंफैथ'योसो। बेयाव जोंहा जेबो गोरोन्थि गैया। दुखुफोरखौ सहायनो हायियाव दसे न'निफ्राय गोजानाव दङमोन होननानै साननानै लानोसै। थौदो ना अलंबार, जेबो दा बुंसै प्लिज। आदा अलंबार आरो आब' सारांस्रि, नोंसोर बेयावसो दंफैयो? औ जारौ, न' सिङाव थायै थायै बरिं मोनबाय, बेनिखायनो दसे दंफां लाइफांनि बारहावा जानो फैदों। बाजै सारांस्रि, नोंनि मबाइलाव फन फैदोंमोन आरो आं रिसिभ खालामनो मोनदोंमोन। आयंआ बुंहरदों आदा देरहायाबो न'आव गैयानो, साननै जाबाय आरो इसायाबो नोंखौ नागिरनानै गाबै गाबै गोबागासिनो। मा? इसाया गाबै गाबै गोबादों? नंमारगौ ना? औ, नंगौ। इसा फिसा, नोंखौ आं आलायारन खालामबाय। आं थांगासिनो फिसा, आं थांगासिनो नोंनि सेराव। आं थांगासिनो। खोनाबायना अलंबार? आं साननै गैयैयावनो आंनि देरहायाबो न'आव गैया आरो आंनि फिसायाबो आलाय सिलाय। बेबायदि जोङो आरो बेसे थाबावनो? गासिबो जोबस्रांलांजोबगोन। नों जुदि आं जुदि न'आव गैया, जोंनि न'खरा, जोंनि फिसाफोरा थेर बेथे गोमालांजोबसिगोन। थौदो अलंबार, आंखौ न'आव लानानै थौदो। सारांस्रि जिंगा दासि, थौ आं नोंखौ न'आव लानानै थांफिनदोनि। अलंबार जोंथ' फैफिनबाय। दा गामिनि मानसिफोराथ' जोंखौ जाबायदि खोथा बुंखासिगोन, जोंनि खोमाफोरा आलौजोबलायसिगोन। सोर मा बुंसिगोन आरो जोंखौ? जायखि बुङा मानो बुंबाय थानो हो, बेफोरखौ खोमा दाहो। दा न'आवथ' सफैबायानो। आं न' सिङाव माबोरै हाबहैगोन जादों, लाजिदों। आंखौबा दा आफाया मा बुंसिगोन? आं बिराद मुगैजाथाव खामानि मावफ्लांबाय। गोदो आफाया आंखौ जेरै अनोमोन बेबायदि आफाया कि आंखौ दायो अनबावगोन दा बे? बारा सिन्था दा खालाम सारांस्रि, आइडिया दङ। जों सानैखौथ' दोनखारलांदों होननानै रावबो मिथियाना। दा बेनिखायनो जोङो न'खरावबो आरो गुबुन मानसिफोरनोबो थगायनो गोनां जासिगोन। मा होननानै थगायनो? बुंगोन जोङो फेथें आरो जारुखौसो लोगो हमहैदोंमोन होननानै। औ, बेनो जाथोंसै। गासैनिबो सिगाङाव बे बाथ्राखौनो बुंनोसै। बाबा, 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 मामा। अन्थाव-बाथाव फिसा सानैया आलाय सिलाय जाबाय। बिसोर गथ' सानैनि गाबनायखौ माब्रै बुरखाय हाबावगोन आं? मा जाहोनानै फुस्लायबावगोन दे आं? मा राव बुंनानै बिसोर सानैखौ गोजोन होबावगोन आं? अलंबार, नों गावनि थैनि फिसा हौवाखौ माब्रै गारनानै खारनो हाखो? आरो
सोरांस्रि नोंथ' सासे जोबोर गियानि हिन्जावमोन ना नोंथ' जेब्लायबो आंखौसो नोङो बुजायबाय थायोमोन ना दा नोङो नोंनि फिसाजोखौ गारनानै माबोरै खारखो सोरांस्रि दा आं नोंनि फिसाजोखौ मा राव बुंनानै गोजोन होबावनो बेसेरा हनै गथ'फोरा अन्थ' गथ' गाबदों बाबा फै आंनि खाथियाव नोंसोर सानैबो आंनि सेराव फै नोंसोर सानैनो आं अननाय होगोन नोंसोर सानैखौ आं दुखु खस्थ' होआलासे गिदिर गोलाव मानसि खालामगोन आंनि खाथियाव फै बाबा सना नोंनि बाबाया गैयाब्लाबो आरो इसा सना नोंनि मामाया गैयाब्लाबो नोंसोर सानैया दिनैनिफ्रायनो आंखौ बिमा बायदि बिफा बायदि सानदो दे जागोन मादै हनै सानाबो हाबबाय हर जासिगोन नोंसोर सानैया बे बिसिनायावनो दसे गेलेदो आरो दसे उन्दुनानै थादो दे आं ओंखाम ओंख्रि संहैनोसै आं दा नोंसोरखौ ओंखाम जानो लांफैगोन औ जागोन दे बाबा नों मा जागोन आरो सासना नोंसोरनि जानो लुबैनायफोरखौ आंनो खोन्था आं संनानै होगोन मादै आंथ' दालि ओंख्रि जानो मोजां मोनखाया नोंथ' मिथिखायोना आं दावदै आमलेट जागोन सना मामा आं दावदै आमलेट जाया हाफ बइल दावदै जागोन दे सनाफोर नोंसोरनि लुबैनाय बायदि आं जाहोगोन नोंसोरो थादो आं ओंखाम ओंख्रि संहैनोसै अलंबार आरो सोरांस्रि अलंबार जोमै हनै फैगासिनो आंथ' जा गिबाय लाजिबायबो जोमैयाथ' जोंखौ रायखासिगोनदां ना अलंबार नों थारैनो न'आव फैफिनमारबायना सोरांस्रि नों न'आव फैफिनमारबायना औ जोमै फैफिनबाय नोंसोर सानैया मासे अन्थाइ बिखा नोंसोर सानैया माब्रै हाखो नोंसोरो गाव गावनि फिसाफोरखौ गारनानै माब्रै थांनानै थाहैखो नोंसोर एसेबो गोसोखाङाखैमोन नामा नोंसोरनि फिसाफोरखौ निमाहा होदो जोमै निमाहा होदो जोमै सोरांस्रि बेफोर गासैबो एक्सिडेन्टसो होननानै सानदो जोबोद गियानि हिन्जावमोना आंखौ फंफ्रोमबो बाथ्रायावनो आंनि फंफ्रोमबो खामानियावनो नोंथ' आंखौ बुजायबायसो थायोमोन ना नाथाय नोङो बेबायदि गाज्रि आलामायाव बोरै गब्र'खो जोमै आंनि इसा फिसाया बहा दङ नोंनि फिसाजो आरो आंनि फिसालायाबो दङ नोंसोर सानैया मानो खबर लाखो नोंसोर सानैयाथ' फिसानि सायाव अननाय गैयाना बिदि दाबुं जोमै गावनि फिसाखौ सोर नागारनो हागौ नोंसोर हानायखायनोथ' गारनानै दंहैयोमोन नोंसोरनि फिसाफोरा बेसेबां होख्राव गाबदों नोंसोरथ' खोनायाखैमोन ना आंसो खोनादों फिसाफोरनि होख्राव गाबनायखौ आंसो नुदों आंसो मिथिगौ फिसाफोरा बेसेबां खस्थ' मोनदों नोंसोरखौ नागिरनानै नोंसोर सानैबो बिदि जानो समायथारामोन आंखौसो समायोमोन बुंनो थाङोब्ला मिथिगौ ना आंसो थङालि बाङालि थग्रोम मोग्रोम आंसो जानो समायोमोन नाथाय नोंसोरो बेबायदि जाबाय सि जोमै मिथिगौ आंहा गोरोन्थि जाबाय नों दायो बुंदोल' ना आंनि इसा फिसाया बहा दं इसाया आंजोंनो दङ इसाखौ जिंगासि नोंनि देरहाखौ थां नोंनि देरहाखौ दानो नागिरहै मोनथिया नों गैयैनिफ्राय देरहाया बबेयाव दङ मा खालामदों मानसिफोरनि खुगानिफ्राय खोनानाय बायदिब्लाथ' देरहाया फाग्ला जाफिनबाय गोदोनि बेमारा सिखांफिनबाय मिथिगौ नोङो आंनि देरहाखौ आं बिदि जाहोफिननो हानाय नङा देरहा आं नागिरलांगोन नों बबेयाव दङ आं नोंखौ नागिरना लायगोन जोमै आं मिथिगौ नों आंखौ बोराबदों जोमै प्लिज आंखौ निमाहा होदो अलंबार आं नोंखौ मा होननानै निमाहा होनो नों आंनि सिगाङाव जिबायदि मावनानै खिन्थिबाय जिबायदि नुनाङामोन बेफोरखौ नों नुहोबाय नोंनि दुखु होनायफोरा आंनि बिखा बिख्लोआ दाबो गावदों दाबो सादों निमाहा होनाया गिदिर खोथा नङा निमाहा होनानै आंनि गोरबोनि दुखु दाहा आंनि गोरबो सानाय बिखा सानाया सागानाय नङा आं मिथिगौ नों आंखौ निमाहा होनाय नङा नों
गाबनो नांला जोमै नोंनि आखाइजों आंनो दै गिलाससे लोंहोदो ना गोबाव जाबाय नोंनि आखाइजों होनाय गुसु दै मोनलोङाखै होगोन ना जोमै गिलाससे दै गुसु थंआला लानो बुरखायनाया मा नायनो फै गोजौआव येस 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 हागौ बे बुरखायनो हिन्जावखौ बबेयाव नागिरनानै मोनबावगोन आं देरहा देरहा बबेयाव नागिरनानै मोनबावगोन बबे खनायाव दङ नोङो आं मा दाय मावफ्लांखो आं मानो खारफ्लांखो दा हनै गावनि हौवाखौसो खोमाना लानो गोनां जाबाय देरहाया दा बबेयाव दङ बबेयाव नागिरना मोनबावगोन आं देरहा आइ देरहा बबेयाव दङ नोङो आंनि सना बबे खनायाव दङ नोङो आंनि लिंनायखौ खोनादोंब्ला नों आंनि सेराव फैफिनदो मानो खारफ्लांखो आं मानो खारफ्लांखो आं देरहा नोंनोथ' आंखौ होखारदोंमोन ना नोंनि होखारनायावनो आं खारफ्लांबाय गोसो बायनानै सहायनो हायैयाव दा नोङो बहा गोमाखो आं फैफिनबायमोनथ' आंखौ लांफैदो नोङो नोंनि सेराव नों बहा दं आंबो नोंजों थाहैनोसै